जागायजेननाय समाव जुदि आबादारि सुबुंनि आबादारि समाजनि पर्वमोन खिन्थु दा बेखौ गासै रोखोमनि सुबुङानो गनायना लायसै दिनै बिजनेसमेनफ्राबो फालियो साकरियालफ्राबो आरो आनखि दा पलिटिशियानफ्राबो राजखान्थिगिरिफ्राबो बेखौ खुंनो लाबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा मानोना गासै थाखोनि सुबुंफ्रा बेखौ आंगो होननानै गनायनो हाबाय दिनै इउपिपिएलनि भैरबकुन्द ब्लक कमिटिनि इउथ डिपार्टमेन्टआ रंजालि बैसागुनि खुंदों आरो बे हाबाफारियाव दिनै जों बेखै उदालगुरिनि जायफ्रा सिनियर सिटिजेन जायफ्रा बिभिन्न बिभागाव एसे मुंदांखा खामानि मावबोनाय बिथांमोनखौ जों सनमान होदों आरो सनमाननि गेजेरजों बिथांमोनखौ थांना थानायाव जों थुलुंगा होदों जिहेतु रंजालि बैसागु आसामनि गासै थागिबिफोरनिनो मोनसे उत्सव आरो बेखौ जों पालन खालामालासिनो थानो हाया बेखौ पालन खालामनानै गोदान गोदान महर होनो हानायनि गेजेरजोंनो बे जौगालांगोन आरो बैसागु उत्सवआ थांनानै थायोब्ला दिनै आसामनि थागिबिफोर थानो हागोन मानोना बेनो जोंनि जातिनि परिचय जोंनि आसामनि गासै सुबुंफोरनि बे मोनसे परिचय मोनसे सनमान बेनिखायनो जों बेखौ अरायसम फोथांना लाखिनांगोन आरो बेखौ खुंबोनांगोन जोंनि दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे सुबुङा दिनै रंजा खुसि बा बैसागु फालिदों बेनि सायाव मोनसे सम बारहावा जोबोद गाज्रिमोन जिहेतु बर'फ्रा गाव गावनि मोनथायनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारदों आरो बे सोमावसारनाय समाव थासारिया मोजां नङामोन दुंदुं बारहावा बिदि मोनसे दंमोन आरो बेनिखाय जिहेतु बर'फ्रा हाथियार दैना नांदों बेनिखायनो गुबुन गुबुन हारिफ्रा बर'फोरखौ मोनसे उग्र जातियादबादि होननानै मोनसे मुगैनाय मोनसे परिबेक फैदों खिन्थु थांनाय 2020 मायथाइनि जि सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव बेखौ उदालगुरिल' नङा दुलाराय आसामनि सा बाहागोआवनो मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बे थासारि फैनायखाय दिनै गासैबो रोखोमनि सुबुंफ्रा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफ्रा जयै गोरोबलायनानै खौसे खामानि मावनो हानाय खौसे मिनिलायनो हानाय रंजालायनो हानाय बिदि परिबेक फैबाय बेनिखायनो दिनै रंजालि बैसागुखौबो जों गासै जाति जनगोष्ठीफ्रा ज' जानानै खुंनो हादों आरो बेयो जोंनि थाखाय जोंनि ओनसोलनि जोंनि जायगानि जोंनि हादोरनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा मानोना जेरावहाय गोजोन थासारि फैबायानो जों जौगानाय खामानि मावनो हायो आरो बेनिखायनो बे मोजां थासारिखौ जों जिखुनु मुल्यनि बिनियाव फोथांना लाखिनांगोन आरो बेखौ सुबिदा लानानै जों जौगालांनाय खामानि मावो ओनसोलनि दैदेननायाव दिनै उदालगुरि नैबे मिडिल टाउन गेजेर टाउन बिष्णुराभा ख्रिस्टि संघ बेवहाय रंजालि बैसागु खुंदों आरो बेयो जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि इन्सट्राक्सन मथे बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्तियाव इउपिपिएल हान्जा इउथ सेलखौ बैसागु खुंनो खावलायदों आरो बेयाव गासै जाति जनगोष्ठी बिथांमोनखौ लेंहरनानै आरो बै ओनसोलाव जि बुद्धिजीबि स्पर्ट्स कालचार बा लिटारेचार बा बेस्ट बिदिनो गार्जेन बा बेस्ट बिजनेसमेन बेबायदि मोजां मानसिफोरखौ सायख'नानै एवार्ड होनायजों लोगोसे बैसागु रंजानानै बाथिसे ओंखाम जानानै मोजाङै हाबाफारि लानो बिथाङा बिथोन हरदों आरो बेबायदिनो दिनै भैराकुन्द ब्लक इउथ सेल मिथुल दैमारि बिथां आफादगिरि बनजित बरुवा बिथां जेनेरेल सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे भैराकुन्द ब्लकनिनो पेरेन्टस बडि बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि जोङो गासैबो बिबानगिरि जोङो बाहागो लादों आरो बेवहाय बे हाबाफारियावनो जोंहा सेन्ट्रेल माइनरिटि सेलनि बिथां आफादगिरि इसुबालि बिथाङाबो नुजाथिफैदों धनस्रि सब्सिडि इनचार्ज बिथां जोंहा साहिब खान बिथाङाबो नुजाथिफैदों आरो बेबायदिनो बेवहाय जोङो नैबे हाबाफारियावहाय बा भैराकुन्द नैबे बैसागु खुंनायावहाय रिटायार भाइस प्रिन्सिपाल दिलीप दत्त बिथांखौ चिफ गेस्ट हिसाबै लेंहरदों आरो बेवहाय जोंहा अनारेबल डिपुटि चिफ गबिन्द सार बिथाङाबो थागोन आरो भैराकुन्द ब्लकनि सिङाव थानाय जेसेबां प्राइमारि कमिटि इउथ सेल आरो ब्लकनि दैदेनगिरि दङ आरो जों डिस्ट्रिक्टनि जिखिनि दैदेनगिरि दङ भाइस प्रेसिडेन्ट जीवन निरला बिथां दङ जोंहा फार्मार सेलनि आफादगिरि उदालगुरि जिल्लानि अबिनाश दैमारि बिथां दं बेबायदि बाहागो लादों आरो थेलेबलेब बेयावहाय भैराकुन्द समस्तियाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठी जोंहा हारिमुवारि टीम हान्जा लेंहरनानै बे रेलिखौ थेलेबलेब लानाय जादों आरो बेनिफ्रायनो जोङो बे मेसेजखौ होनो लुबैयो जोङो बेबायदि इउपिपिएल हान्जा आथिखालाव जोङो गासै बिटिआर ओनसोलावहाय गासै जातिखौ लानानै जोङो आलो गोजोनै जौगानायनि गेजेरजों रुजु-रुमु रायजो जानो सान्थि भाबै रायजो जानो सान्थि भाबै थानो आरो गासैखौबो लानानै समानै जौगालांनायनि थाखाय जोङो खामानि मावगोन बेखौनो जोङो दिन्थिनो नागिरदों आरो फैबाय थानायफोरावबो बेबायदिनो
गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि जायखिजाया माने बेबायदि कालचारेल हाबाफारियानो जाथों बा फोरबो उत्सबफोरानो जाथों बेबायदि जों खामानि मावलांगोन जों फरायसा बिथांमोननि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन जों इयुथ आनइमप्लयमेन्ट बिथांमोननि इमप्लयमेन्टनि थाखाय दिनै आथिखालाव नोंथांमोना मिथिगौ साख्रि होनाय हाबाफारिया जागायबाय स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि डिस्ट्रिक्ट साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार बे पस्टफोरा ओंखारदों आरो बेबायदिनो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि गोबां डिपार्टमेन्टफोरा पस्टफोरा ओंखारदों आरो बेबायदि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि साख्रिफोराबो आथिखालनि जि इयुथ आनइमप्लयमेन्ट बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय जिखिनि बिटिआरआव जिखिनि पस्ट क्रिएट खालामथावना बेखौ खालामबाय थादों बेबायदि आङो मिजिंथियो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गबिन्द बसुमतारी बिथांनि दैदेननायाव निस्सय इउपिपिएलआ बिटिआर ओनसोलावहाय जौगानाय लाबोगोन सोर बिथिङाव हारिमुआनो होन राजनितिक भाबेयानो होन समाजवा बिथिङानो होन फालांगि बिथिङावनो होन गासैबो बिथिङाव जौगानाय लाबोगोन बेखौनो मिजिंथिदों आथिखालाव इउपिपिएल सरकारा फ्राय 28 माल'सो जादों नोंथांमोना बयबो मिथिगौ जोङो आथिखालाव 28 मानि गेजेरावनो गोबां खामानि मावदों नोंथांमोना नुदों जियानो जाया मानो नोंथांमोना मदद खालामलांबाय थागोन बेखौनो मिजिंथिबाय आरो भैराकुन्द ब्लकखौ बेबायदि मोजां मोनसे रंजानो खाबु होनाय आरो बे बैसागु हाबाफारि लानायनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों